Anh ơi! Anh ơi! Anh ơi! Anh ơi! Sao là bao xe sao là đưa chữ kia? Ăn sẽ câu vậy? बे समाव दुंहाव रादाबाव मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। सालबारि महकुमानि सिङाव थानाय हरसिंगा गामिनि बिजुलि बर'आ गावनि 9 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ बिस दौनानै नायगार बुथारो आरो गावनि गोसो थोनाय हौवाजों खारफालाङो। खारखागोन मानो खारा जानो गावनि आथिङाव गसंनाया फैसा गैया थाखा गैया हाबा लादों उन्दै बैसोआव मानो खारा जानो जाहोनो लोंनो हायाबालाय सोर फाग्लि हिनजावलाय थाबाय थानो मालायजों मालाय ब्लड थांखागोन गावथारनो मोना मालाय गावथारनाय बुथारनायानो गोरोन्थि जाम्बा नामा बिसोरो खारनांगौ। आथिखालाव जोंनि समाजाव खनले जि जाथाय जाफ्लेबाय दङ। फिसाइ थाखानाय हिनजावफ्रा गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनाय। एसबी कोरियोग्राफार प्रडाक्शनजों दिहुनजानाय दायनि साजा सुंद' सावथुनखौ रिलिज खालामबाय। बर'नि मुंदांखा कोरियोग्राफार आरो फावखुंगुर सोमावसार बसुमतारीनि नाजानायाव दायनि साजा मुंनि समाजारि सुंद' सावथुनखौ एसबी कोरियोग्राफार प्रडाक्शनाव हगारना होबाय। मख'नो गोनांदि फावखुंगुर सोमावसार बसुमतारीया बर'फोरनि गेजेराव दासान्दि सोलिनाय गाज्रि जुलि एबा हौवा नखर गोनां गथ' गथाय बिसि फिसाय थाखानाय हौवा एबा हिन्जावखौ नखर आलाय सिलाय खालामनायखौ नोजोर होनानै बे सुंद' सावथुनखौ खालामदों होनना फोरमायदों। बे सुंद' बर' सावथुनावनो फेस्ला फावगिरि फैलाजि बरगयारी आरो मेन्देला ब्रह्म, जौस्रां बर', राजश्री ब्रह्म आरो भइस अफ बड'आव देरहासार जानो हानाय लाइथुन नार्जारी आरो माखासे फावगिरिफोराबो आलादा आखुथायाव फाव खालामदों। गासै बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जों दिनै मोनसे सर्ट मुभि इउटुबावहाय रिलिज होनो नागिरदों। बेनो जाहैबाय दायनि साजा। बियो एसबी कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन आंनि बेवहाय दिहुननाय जादों आरो बे एसबी कोरियोग्राफी एन्ड प्रडाक्शन चेनेलावनो आपल'डबो होनाय जागोन बा होनाय जाबाय। बेखौ डिरेक्सनखौ आंनो खालामदों आरो स्ट'रि स्क्रिप्टआबो आंनिनो। ओमफ्राय बिनि टीमा जाहैबाय नै दा बावै सोलिफुबाय थानाय जेन'बा हाबा जाखानाय हिन्जावा गावनि बिसि फिसाय गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनाय, बेबायदिनो फिसौ गोनांखा हौवाया हिन्जाव गोनांखा हौवाया गुबुन हिन्जावखौ लाना खारनाय। जों बे टीमखौ लानानै बानायनाय जादों। बेयाव जों मोनसे जोंनि बर' समाजाव मोनसे मेसेज होनो होननानै आवगायदों। बेवहाय गिबियावनो आं बुंनो थांगोन जोंहा कमेडियान एक्टर फैला सार, मेन्देला सार, बेजों लोगोसे जोंहा नै केन्देला फंबाय आरो गुगल बाबा टीमनिफ्राय जिखिनि गुगल बाबा टीमाव एक्टिं खालामो कमेडियान बा रमान्टिक बिथांमोना गासिबो दंजोबो। बेजों लोगोसे गुगल बाबा लाइथुन नार्जारिया बेवहाय मेन रलखौ खालामदों। बेजों लोगोसे दैमु ब्रह्म, बिदिनो आरो गोबां गोदान दावगाफुनाय आर्टिस्टफोरा बे सर्ट मुभियाव खामानि मावदों। जों बे सर्ट मुभिनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि दा बर' समाजाव मोनसे गाज्रि थासारि सोलिगासिनो। बेनो जाहैबाय गुबुन हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हाबा जाखानाय हौवाजों खारफानाय, गुबुन हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा हौवाया गुबुन हाबा जाखानाय हिन्जावखौ लाना खारनाय, बेबायदि थासारिया जोंनि समाजाव दा बर्थमान गोबां सोलिगासिनो। गोदो जोंनि बर' समाजाव बर' रायजोआव गावबागाव मोनसे आयेन दाना दोननाय थायोमोन। बे आयेनफ्रानो जाहैबाय सोरबा गुबुन हाबा जाखानाय हिन्जावखौ गुबुन हाबा जाखानाय हौवाया हाबा खालामोबा बा लाना खारोबा बेखौ गामिनिफ्राय बैकट खालामना दोननाय, बेफोरबायदि नेमफोर दंमोन। नाथाय दा लासै जोंनि बर' समाजनिफ्राय बेफोरो गोमानो थांबाय। बेनिखायनो जोंनि नै दा जाबाय थानाय थासारिफोरा बांद्राय जानो मोन्दों। जों बेफोरखौ लानानैनो नैबे सर्ट मुभिनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ मोनसे मेसेज होनो नागिरदों। बाखि नोंथांमोना जोंनि बे सर्ट मुभिखौ नायोब्लाथाय मा फोरमायनो नागिरदों बेखौ मोजाङै बुजिसिनगोन। आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे सर्ट मुभिखौ अनसायगोन आरो
शेयार खालामगोन गोजोन्थों गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय दा बे दाइनि साजा सर्ट मुभिखौ जोङो आपल'ड होनाय जाबाय बेयाव गाहाय फावगिरि हिसाबै आंबो दङ आरो आंजों लोगोसे जयसिम बसुमतारी बिथाङाबो दंफायो बिनि गुबै थांखियानो जाबाय जोंना बे सर्ट मुभिखौ दिहुननायनि गुबै थांखियानो जाहैबाय दानि सोलिफुबाय थानाय बे हिन्जाव खारसनलायनाय बा हौवाफोर गोदान गोदान जनाय बा बिसि गोदान गोदान लानाय खारसनलाबायनाय बेफोरखौ जों लानानै बे सर्ट मुभिखौ बानायनाय जादों गिबियै बिनि टिमानो बेनो जाहैबाय जोंनिया नोंनि रला बेवहाय माने आंनि रला बेवहाय सासे सादारन मानसि आङो हाजिरा मावनानै जाग्रा बांद्राय फरायो आरो इडुकेटेड नङा आं बांद्राय बे रलाव ओमफ्राय हाबा लानायनि उनाव आङो खस्थ' मोननानै गोजानाव खामानि मावनो थाहैनायनि उनाव आंनि बिसिया गुबुनजों लाइन मारियो आरो बेफोरनो आंनि सर्ट माबाया